बंधु जोंना गरिब अवस्था प्रडाक्शन चेनेला बोरै जाखोब्रा माथो साबसक्राइबबो बाराया भिउसबो जाया बिदि जों बोरै गरिब अवस्थानिफ्राय धोनि अवस्थायाव लाबोनो हानांगौ जाखो दे बेनोथ'लै बंधु ओरैनो खस्थ' भिडिअ खालामगारना टाइम पास जासिगोन बादि मोनबाय आङो मालाय माथो अनिल प्रेक्टिकेल मनिसा मोना मोनसे गुसुं भिडिअ हगारबानो लाख लाख भिउस थांथारोब्रा मालाय बिसिना DSLR जों खेबनाय जोंना मबाइलजों खेबनाय बोरैथो मिलायनांगौब्रा आरो मालाय बिसोरखौ सिनायजोबखाबायना नायग्राफ्रा होद बिसोरखौ लेंहरनानै भिडिअ बानायनायसै नामा जोंनि प्रडाक्सनाव साबस्क्राइब आरो भिउस बारायनायनि होद फाग्ला हाबावगोन नों बिसोरखौ सेरनायनो 10,000 बिसोर दाना साफायावनो बयजोंबो सिनायजानाय फेमास आर्टिस्टफोरखौ खम समाव मोनबावगोन सानदों नामा नों फैसा दं नोंहा फैसा दं नामा नोंनाव फैसायाथ' गैना गैयालै मा रां थाखा फैसा थाबा मालाय चेनेलनि मुंखौ गोरिब अबस्था लागौमोन नामा फाग्ला गोरिबनि जायगायाव धोनि लागौमोन आङो DSLR बायग्रोदो होमबा है मा DSLR बायलाबायनोसै देनां इउटुबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट मोनबा बायगोन आं फार्स्ट पेमेन्ट भिउसआनो जाया गरिब अबस्था प्रडाक्सनाव आरो दानो पेमेन्ट गोसोखांदों नै जाम्बा मोनसे मोजां आइडिया गोसोखांदां साबस्क्राइब आरो भिउस बारायनायनि मा आइडिया गैलाथ' फैबाय है मा आइडिया थैलाबायनो आइडिया थैनो रोङो नामा जाम्बा दालाय आइडिया सिमा थैयाखै होनबा माथो एयारटेल जिअ सिमखौसो बयबो बाहायजोबोलाय है बे आइडिया सिमखौ होनाखैलां आइडियासो होनदां फर्मुला है नै एक्टरबाबो बिराद जाम्बालै दाबो आं बारा बायबानिफ्राय नोंखौ एक्टरसो लाला गुन्दायावसो दोनसै नोंखौ ओरैलै आं जुदासो बुजिदोंमोन दे खिन्थाफिनदो दे मा फर्मुलामोन नै बे बाराव आं मोनसे मोजां सर्ट भिडिअ दिहुननो सानदों नांगौबा एक्टरा नों जा ओमफ्राय एक्ट्रेसलाय सोर एक्ट्रेसा बे सेल्सआव सर्ट भिडिअनि एक्ट्रेसखौ लायसै नायनोबो समायना एक्टिंखौल'सो बारा रोङा दा ना मा होनो जायो मानसियालाय समायना नाथाय बेना बयफ्रेन्डआ रागा खरथारलै डिस्टार्ब जागोन नामा लाबोबाबो दसेखौनो थाया फन हरनाया है बेफोरखौलाय मा टेनसन लादों नोंलाय जोंहा एक्ट्रेसखौ मोनबानो जायो बयफ्रेन्ड थयफ्रेन्डजों खोथा गैया नै ओमफ्राय होनो फर्मुलाया एक्टरा नों जागोन थाम्बनेलखौल' अनिल प्रेक्टिकेल मनिसा मोनखौ होनसै जाहाथे बिसोरनि थाम्बनेलखौ नुनानै पाब्लिकफ्रा जेव नायनायनि थाम्बनेलखौल' एसे मोजां बानायसैब्रा मोजांथ' फर्मुलाया नै भिडिअनि टाइटेलखौबो एसे आनकमनसो दोननांगोन मा टाइटेल दोनदों र' गोसोखांदां गाहामलाय मोसाबोन्दा जागोननालै बे मोजां जागोन माने पाब्लिकफ्रा सानगोनसो माबायदि गांहामनाय मोसाबुन्दा फिल्मब्रा बेलाय होननानै आरो बिनि सायाव अनिल प्रेक्टिकेल मनिसा मोनबो दंबावोसो थाब साबस्क्राइब बारायनो हागौ फर्मुलाखौथ' खामानियाव होखागोन बादि मोनबाय आं भिडिअ नायग्राफ्रा ओरैबायदि सानलायबावगोन बे बे फाग्ला अनिलालाय माथो दाबो नुजायाब्रा आरो बे प्रेक्टिकेल फांग्लबा माथो दाबो नुजाया सानलायबावगोन बे नायग्राफ्रा आरो बेलाय बे मनिसा थङालिखौ लास्टआवसो ओंखारगोन बादि सानलायबावगोन बे नायग्राफ्रा सानखागोनथ' बिसोरखौ नायनो जमै जोंना भिउसआ दावखोलांखाबाय आरो थाम्बनेलजोंनो जों आराम भिउस बारायहोनो हालायबाय आइडिया गाज्रि नङा आं होनाय फर्मुलायालाय मोजांमोनलै नाथाय पाब्लिकफ्रा नायखांनानै जोंखौ खम रागा जोंगोनलै बे आरो बिसोरलाय आसोलफ्रा गावसोरबो नुबा जोंलायबावगोन बिसोरो थांसैथ'